बयबो बुंदों रिहन दैमारिया डेपुटी चिफ जानानै थानांगौ पार्टिया टिकेट आरो परियालबाद जे मोनसे पलिटिक्स दा उदालगुरियाव सोलिगासिनो दङ। थारैनो नंगौ बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थि आरो गेजेराव सप्तासेल'सै दा बे समाव आं दायो दंफायो 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबाव आरो बे 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर' बिथांनि साखाथियाव आं बे समाव दंफायो आरो बिथांजों बे समाव फैबाय थानाय विधानसभा 46 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि थाखाय बिथाङा माबोरै साखाफोरा लोगोसे फैबाय थानाय समाव माबोरै आरो लोगोसे बे समाव उदालगुरि विधानसभा बियाबाव अल टाइगार आरो यं टाइगार लोगोसे जेन जिनि बाथ्राया गोबां ओंखारगासिनो दं बेखौ लानानै जों इउपिपिएलनि बिजाथि उदालगुरि विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर' बिथांनि सायाव जों माखासे माने बे समाव मिथिनो नाजागोन आरो बिथाङा मा फोरमायो फैबाय थानाय समाव माबोरैहाय बिथाङा रायजो राजानिफ्राय अननाय मोननो लुबैदों लोगोसे माबोरैहाय फैबाय थानाय समाव जेन जि लोगोसे यं टाइगार आरो अल टाइगारनि बाथ्राफोरखौ लानानै माबोरै बिथाङा बाथ्रा फोरमायो आरो लोगोसे दिनैनि समाव उदालगुरि ओनसोलाव माखासे दिपेन बर' बिथांनि मददगिरि बिथांमोननि सायाव माखासे गाग्लोबनाय बाथ्राफोरखौबो जों बिथांनि सायाव मिथिनो नाजागोन। बे समाव जों उदालगुरि विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर' बिथांनि जों माखासे मोगा-मोगि लानि सार बे समाव माबोरै सोलिगासिनो नोंथांनि बे समस्थियावहा उदालगुरि विधानसभा समस्थिनि बिजाथि महरै फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां जि विधानसभानि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ
नोजोर बोनानै जोंनि फोसावदिंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो जेसेबां हायो जिहेतु समा खम आरो 1,70,000 माने गुबुन गुबुन हारि माहारिनि भटार आइ आफा बिथांमोननिसिम जोङो सहैनांगौ जोंनि दोलोआ जोंनि पार्टिया बुथ लेभेलाव सुबा लेभेलाव प्राइमारि लेभेलाव ब्लक लेभेलाव जिल्ला लेभेलनिफ्राय जथेस्थ' खस्थ' खालामनानै खामानि मावबाय थादों सिगांनिख्रुइ जोंनि परिबेसा जथेस्थ' दा मजबुत जाबाय आरो 100% देरहानायनि जे मोनसे वेभ बे वेभआ दिनै फैबाय किन्तु रायजो राजाफ्रा केन्डिडेटखौ नायनो लुबैयो खाथियाव मोननो लुबैयो सावरायनो लुबैयो गावनि अभाब अभियोग जेंना जेंनिखौ बुंनो लुबैयो बेखायनो जिखिनि हायो मेक्सिमाम जायगायाव आं थांनो थाखाय नाजादों मोनसे मोननै जायगायाव मोनसे मोननै मिटिङा एसे टाइमनि हेरफेर जादों जिखि जाया मानो उदालगुरि बिधानसभा समष्टिया मोनसे मर्यादा गोनां समष्टि आरो बे समष्टिखौ देरहागोना जोङो रोखा UPPL दोलोनिफ्राय आरो आं बुंदों जे पार्टी लाइनाव जिखिनि भट फैयो पार्टिया होगोन किन्तु गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन आइ आफा रायजो राजाया केन्डिडेटखौ नायनानैबो भट होनांगौ होननानै बुंदों कारन जोंनि जाय अपोनेन्ट पार्टी BPF दोलोनि जाय टिकेट मोनदों रिहन दैमारि बिथाङा 20 बोसोर बिथाङा MLA मोन 10 बोसोर बिथाङा मन्त्रिमोन 20 बोसोर MLA जानायनि उनाव बिथाङा जि हायो मावबाय हायिखौ गारनानै गालांबाय रायजो राजाफ्रा बिथांनो खेबब्रै MLA नि थाखाय भट होबाय गोदानै बिथाङा MCLA देरहानानै डेपुटि चिफ जाबाय बयबो बुंदों जे रिहन दैमारिया आरो MLA जाफिननांगौ गैलामोन आरो MLA जाफिननानै बिथाङा आरो मा मावगोन कारन 20 बोसोरनि उनाव बिथांखौ रायजो राजाया रिजेक्ट खालामदों फेजेनदों बयबो बुंदों रिहन दैमारिया डेपुटि चिफ जानानै थानांगौ पार्टिया टिकेट होनायखाय बिथाङा गेलेदों किन्तु बिथांखौ रावबो उदालगुरिबासि रायजो राजाया MLA लुबैफिनाखै बायदिसिना प्रलोभन होदों थाखा फैसानि प्रलोभन स्किम आसनिनि प्रलोभन सोरखौबा बुंदों स्किम दाननानै होगोन धमकि होदों वार्निं होदों दुम दाखाल खालामदों भैरबकुन्दआव दाख्लैयो जोंनि गारिखौ ग्लास बुफायबाय 20 खान गारि खारो मोनाब्लियाव आरो मैया हरिसिंगायाव जोंनि निजोमसा बर'नि न'आव गारिनि ग्लासखौ अन्थाइजों बुफायनानै थांदों आरो जौनि बथल खुबैनानै थांदों बिथाङा एसेबां जुदि माने सिनियर मोस्ट BPF नि दैदेनगिरिब्ला जुदि बिथाङा एसेबां गिदिर जुदि नेताब्ला सासे मर्यादा गोनां डेपुटि चिफ दायित्व मोननाय व्यक्तिब्ला बेबायदि निकृष्ट माने नोङो जौ लोंहोनानै मानसिनि न'आव अन्थाइ खुबैनानै जौ बथल खुबैनानै गारि बुफायनानै पलिटिक्स खालामनांगौनि प्रयोजन गैयामोन UPPL पार्टिनिफ्राय रावखौबो दाबि धमकि सिगि सग' खालामनाय 1% बो माने बेबायदि रिपर्ट मोननाय नङा किन्तु बिथांनि मानसिफ्रा बिथांनि पार्टिनि मानसिया बिथांनि न'खरनि मानसिया दाबि धमकि सिगि सग' थाखा फैसा प्रलोभन होनानै स्किम आसनिनि खोथा बुंनानै आरो स्किम दानगोन बेखौ दानगोन होनना बुंनानै भट आदाय खालामनाय देरहाखांबा जेबो खामानि मावा कारन 20 बोसोराव गंसेबो स्कुल गंसेबो कलेज बिथाङा बानायाखै माबा माबि आसनि होदों बे आलदा खोथा किन्तु इनस्टिटिउसन बिथाङा बिल्ड खालायाखै आरो जेबो एजेन्डा गैया बिसायख'थि देरहानांगौ उन्नयन करिम उन्नयनाव जात्रारि आगबारिम बिनि बादैथ' बिथांनिफ्राय भाषणाव जेबो खोनाया बिधानसभानि पारफरमेन्सआबो जिर' लकेल पारफरमेन्सआवबो जोङो नुवाखै बयबो हास्थायदों बिथाङा डेपुटि चिफ जानानै थानांगौ गोदान मानसिया MLA जानांगौ जातिनि हारिनि ओनसोलनि बर' गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफा मावफुंनांगौनि थाखाय बयबो बुंदों जे गोदान मानसि जानांगौ बे समाव जेन जे आरो यं टाइगार अल टाइगारनि बाथ्राखौ लानायखौ बिथाङा भुल आयखा खालामदों मा बुंगोन बेनि सायाव बेयाव जेबो भुल आयखा खालामनांगौ गैया गोदान जोलैया जायफोर निउ भटार जायफोर यां भटार बिसोर बुंदों जे जोंनो यां मानसि नांगौ युथ रिप्रेजेन्टेटिभ नांगौ आरो युथनियाव ब्रेनाव गोसोआव स्पिरिटआव जिखिनि स्पिड थायो खामानि जेखौ मावगोन बेखौ मावगोन होननानै जे कमिटमेन्ट थायो गोजाम मानसि आरो जायफोरा गोलाव सम राजनितियाव गुलि थाबाय 20 बोसोर बिथाङा MLA थाबाय नतुन जेबो गैला गोदान सानदांथि जेबो गैला गोदान एजेन्डा परिकल्पना जेबो गैला गादिया लानांगौ पावाराव लानांगौ आरो क्षमता लानानै उन्नयन करिम होननानै बुंनानै गावनि खामानिखौ मावनांगौ
दा बेखायनो जेन जेड निउ भटार यां भटार युथ भटारफ्रा दिनै ओंखारबोदों आरो बेखायनो बुंदों जे बे जुद्धआ यां जेनेरेसन आरो अल्ड जेनेरेसननि मोनसे दावहा बे समाव नेपटिजमनि बाथ्राया ओंखारदों रिहुन दैमारिनि फिसाला बिथाङा बाइ इलेक्सनाव गेलेगोननि बाथ्राया अजद दैखांदों मा बुंगोन मोनसे दाथ' परियाल केन्द्रिकआनो सोलिगासिनो दङ जे बिथांनि फिसालाया जिखिनि दा एक्टिभिटि खालामदों आङो गाज्रि बुङा खिन्थु मेक्सिमाम बे युथफोरखौ लानानै जाहो लोंहो जौ बेदर जानानै केम्प खालामनानै थाखा फैसा होनानै मानसिफोरखौ सिगि सग' खालामनाय UPPLनि समर्थकनि न'आव थांनानै बेखौ माने आक्रमण खालामनाय सिगि सग' खालामनाय दाबि धमकि खालामनाय बिनि बादै जेबो खामानि नुवाखै कारन उद्देश्यआ मोनसेल' बिफाया MLA जायोबा गाव MCLA जानानै EM जाहैनांगौ आरो परियालबाद जे मोनसे पलिटिक्स दा उदालगुरियाव सोलिगासिनो दङ दा बेखाय रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन बे समाव गारि बुख्रुबलायनाय दुम दाखाल खालामनाय गुबै जाहोनखौ मा सानो नोंथांनि रायजो राजाफोरा अनसायनायखौ नुनानै बेबायदि खालामदों नामा होनना सानो ना बिथांमोना सानदोंमोन जे जोंहा भैरबकुन्द'आ देरहादों जोंहा हरिसिंगाया देरहादों आरो धनसिया देरहानानै दङ दा बे बेलायाव मोनथाम समस्ति MCLA जिहेतु देरहानानै दङ जोङो ओरैनो MLAखौ देरहागोन किन्तु MCLAनि भटआ आलादा MCLAया जाबाय BTCनि सरकार दानायनि MLAया जाबाय आसाम सरकार दानायनि दा आसाम सरकाराव सोरखौ हरगोन एसे आइन बुजिनाय गोरों गोरा आइननि गन्दियाव थानानै जाति जनगोष्ठीनि अधिकारनि खोथाखौ फाइट खालामनानै बिधान सभायाव प्लेस खालामनाय व्यक्तिनि प्रयोजन दङ ओरैनो देरहानानै थांनानै आरामै नोङो जिरायनानै थागोन बिधान सभायाव नों थेन्थ'गोन जेबो पारफरमेन्स गैया बेबायदिखौ रायजो राजाया लुबैयो नामा दा बियो रायजो राजानि सायाव निर्भर खालायगोन दा बेखायनो बेफोरखौ नुनानै जे परिबेसा जे शिफ्टिं जाबाय UPPLनि पकेटाव जे माने दखलाव जे जोंनि देरहानायनि जे वेब बे जे फैबाय बेखौ नुनानै बिसोरो सिगि सग' दाबि धमकि गिहोनानै न' सिङाव हाबना थाहोनानै भट लानायनि बुद्धि आरो बेनो जाबाय बिथांमोननि पुराना आरो गाज्रिसिन मोनसे पन्था आरो बे पन्थाजों थांनाय बाराव इलेक्सन देरहादों एबारावबो सानदों जे इलेक्सनखौ देरहागोन बे समाव जोबथा सोंथि रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथाङा जे UPPLआव जगदान जानाया भुल होनना बुंदों बेयाव मा बुंगोन ना बिथाङा बिथांनि खोथा बुंदों आङो UPPLआव जइन जाबाय आंहा फुल कनफिडेन्स दङ दला जियानो जाया मानो हारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय खामानि मावनांगौ आरो बेखायनो बिथाङा बिथांनि खोथाखौ बुंगोन जोङो जोंनि खोथाखौ बुंगोन UPPL दला उदालगुरि बिधान सभा समस्तियाव 100% देरहागोन आरो रायजो राजाया इन्टारनेलि साइलेन्ट बयबो भट होगोन बिबेकजों भट होगोन सिन्ताजों भट होगोन बेखायनो होगोन जे 25 बोसोर आंबो जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों NDFBनो जुदि खेबसे सन्मान होबायब्ला BLTनो जुदि खेबसे सन्मान होबायब्ला रायजो राजानियाव बिबेकआव दङ जे बिथांखौबो जों खेबसे सुबिदा होनाया मोजां बिथाङा मा मावो आरो मा मावनो नागिरदों बे खोथाखौ लानानै रायजो राजाया नायनो नागिरदों आरो जि परिकल्पना दङ बेखौ देरहाखांनायनि उनाव आं मावगोन गोजोन्थों थारैनो नंगौ बे समाव 42 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि UPPLनि बिजाथि दिपेन बर' बिथाङा फैबाय थानाय 9 एप्रिल खालाराव जा बिधानसभा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेखौ लानानै गोबां बिथाङा फोरमायबाय आरो रायजो राजाफ्रा बिथांनो मानो थाखाय भट होगोन आरो बिथाङा मा गेरेन्टि लानानै खामानि मावगोन लोगोसे दा बेरेखा दोलोनिफ्राय गोबां माने अजद दैखांदों लोगोसे दुम दाखाल खालामनाय गारि बुख्रुबनाय जाथायफोरनि सायावबो बिथाङा फोरमायदों जाहाथे दिपेन बर' बिथाङा जे 100% देरहागोन बेखौ नुनानै माखासे अपोजिशननि दोलोफोरा गोबां बे समाव बेफोरबायदि सहायनो हायै खामानि मावनायखौ बिथाङा अजद दैखांदों लोगोसे रायजो राजाफोरनिफ्राय गोदान आरो यं जेनेरेसनफोरखौ लानानै आरो गोदान भटार्सफोरखौ लानानै बिथाङा देरहानायनि मिजिंनि बाथ्राखौ बे समाव फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बे समाव आरो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आं गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी।